खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 मे 2023 बाराय जेबो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सासे सुबुंखौ बिहारिफोरा बिहाराव बुथारदों। सनितपुर डिस्ट्रिक्टनि सासे सुबुंखौ गुजरातनिफ्राय ट्रेनजों न' फारसे फैबाय थानाय समाव बिहारनि बिहारिफोरा किशनगंज बिहाराव बुथारदों। सिनाय मोनै दुथांफोरा आसामनि थागिबि बाबुल बरुआखौ रेल स्टेशनावनो होसो होसो बुथारदों। नाथाय बाबुलखौ रावबो मदद होआसै। जेब्ला बाबुला गुजरातनिफ्राय किशनगंजआव रेल बादायाव ओंखारदोंमोन सफैदोंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन आरो बाबुला गुजरातआव गंसे कम्पानियाव खामानि मावोमोन आरो बाबुला गावखौ गाग्लोबनो नाजानाय समाव गावनि अनजालि बिसिनोबो फन खालामनानै फोरमायहरदोंमोन। उनाव बाबुलनि नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव थांनायाव बिनि गोथै सहखौसो बोखांनो हादों आरो बाबुला गोबां मानसिफोरनियाव आंखौ बासाय आंखौ रैखा खालामनानै मददबो बिदोंमोन नाथाय रावबो सुबुङानो बिथांखौ मदद खालामाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गावनि फिसाज्लानि गोथै सहखौ फाहामसालिनिफ्राय लाइन बासजों लाबोनांगौ जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। वेस्ट बेंगल रायजोनि मुस्ताफानगरनि सिङाव थानाय दांगिपारा गामिनि थागिबि आसिम देबा शर्माया गावनि फिसाज्लाया गोबां लोमजानाय जानानै फाहामसालियावनो थैनायनि उनाव गोथै सहखौ न'सिम लाबोनो थाखाय एम्बुलेन्स गारिनि ड्राइभारा 8,000 रां बिनायाव होनो हायैनि जाहोनाव बियो लाइन बासजोंनो गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ बेग सिङाव सोनानै 200 किल'मिटार लाबोनो गोनां जादों आरो बे समाव बे खौराङा आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। सन्देह खालामनानै सासे बर' सुबुङा गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमला ओनसोलनि सतीश रामसियारि बिथाङा गावनि बिसिखौ गुबुन हौवाजों गोसो थोलायनाय सन्देह खालामनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। सतीश रामसियारि बिथांनि बिसिया बुंनाय बायदिब्ला गावनि फिसाया गावखौ गुबुन हौवाजों सानफ्रामबो सन्देह खालामनानै नांलाय खमलाय खालामबाय थायोमोन आरो एखनब्ला जोबोर अनसोगारोमोन। नाथाय गावनि बिसिया गावो गावनि फिसायनि अनगा गुबुन रावजोंबो सोमोन्दो गैयामोन होननानै रोखा बुंथिदों। जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टियगाव सासे बैसो जानाय सुबुङा सासे सिनाय मोनै सुबुंजों थगायजानानै 40,000 रांखौ लुथिजादों आरो बे जाथाया SBIनि एटिएमआव जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला लुथिग्रा सुबुङा बोरायनो एटिएमनिफ्राय रां दिहुननो हानायाव हेफाजाब खालामनानै एटिएम कार्डखौ सोलाय सोल' खालामनानै गुबुन गंसे एटिएमनिफ्राय 40,000 रांखौ बख'दोंमोन। लुथिजानाय सुबुंनि मुङा जाबाय धर्मेश्वर शर्मा आरो बेफोर गासिबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जादों। बे समाव दायनिगिरिखौ अदेबानि लुथिग्राखौ आसाम पुलिसआ नागिरगासिनो दङ नाथाय दासिमाव हमना मोनथ'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों साद' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय बाल'दा बाजाराव फुंबिलिनि खोमसिनि समाव गंसे पिकआप गारिजों आरो गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै साद' सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 25 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ नुनाय मानसिफोरा सोमखिखांदों। अरुणाचल रायजोनि बारग' मन्त्रि चाउटिवा मिन बिथाङा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथांखौ बेराम जानायनि जाहोनाव आसामनि डिब्रुगड़ फारसे देहा फाहामथायनि थाखाय लांबाय थानाय समावनो बिथाङा थैदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।